गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों फरायसा आरो फालांगिरिफोरनो 5,000 रां अनसुंथाइ राननानै होदों। 30 नं गरेश्वर बिटिसि बियाबनि बेन्दोंआव थानाय गरेश्वरनि मुंगलायाव थानाय बडलेण्ड खाम एमसेले नब्लांनि लांगोनायाव 200 फरायसा आरो 200 फालांगिरिफोरनो बिटिआर सरकारनिफ्राय 5,000 रांनि चेक राननानै होदों। बिटिआरनि मोनफ्रोमबो बियाबाव बोसोरफ्रोमबो गियाननि सोरां बिथांखिनि गेजेरजों 200 फरायसाफोरनो 5,000 रांनि चेक राननानै होनाय बायदिनो देग्लाय बोसोरावबो 200 फरायसाफोरनो चेक राननानै होदों आरो बिटिआर सरकारनि रां बावजाजोंनो मोनफ्रोमबो बियाबाव अनसाय बिथांखिनि गेजेरजों 200 फालांगिरिफोरनो अनसुंथाइ होबोनाय बायदिनो 200 फालांगिरिफोरनो 500 रांनि चेक राननानै होदों 30 नं गरेश्वर बियाबनि एमसेले पबित्र कुमार बर'आ। दिनै जोंनि गरेश्वर ब्लक कमिटिनि बानजायनायाव बिटिआर सरकारनिफ्राय मोननो हानाय गियान सोरां बिथांखि आरो अनसाय बिथांखिनि जिथु चेक राननाय हाबाफारि बे हाबाफारियाव नुजाफैनो हादों जोंनि जिल्ला कमिटिनि मानाव गेदेर आइजो गांखंनि आफादगिरि आब' कनजुलता बर' बिथां आरो सेन्ट्रेल माने माइनरिटि सेलनि मानाव गेदेर नेहाथारि मानगोनां नजरुल इस्लाम बिथां बे हाबाफारियाव गासै जोंनि ब्लक कमिटिनि आरो जिल्ला कमिटिनि दैदेनगिरिफोरा नुजाफैनो हादों। बेवहाय जोङो गार्जेन आरो माने छात्र छात्री फरायसा आरो फरायसुलि बिथांमोनखौ लिंहरनाय जादों आरो लोगोसे जाय अनसाय बिथांखियाव दाव फाननाय माने सबजि माहाय लानानै फाननाय बा फेरियाल्ला जायखिजाया दखान बानिज्य होनाय बिथांमोननो जोङो 5,000यै मोनसे समस्थियाव मोनफ्रोमबो सेसनाव 200 थायै होनाय जायो। थिग बिदिनो एबारावबो जोङो बे चेकखौ 200 जन माने फालांगिरिफोरनो होनाय जादों आरो बेबायदिनो फरायसाफोरनो मोनसे समस्थियाव 200यै होनाय जायो। थिग बेबायदिनो देग्लायबो 200यै जों मोननो हादों। दा बेवहाय फरायसाफोरनो गासै माने 200सा आरो फालांगियारिफोरनो 200सानो चेक रानबाय थादों। आं जोबोद गोजोननाय मोनदों बिटिआर सरकारनि नैबे बिसायख'थिनि सिगांनो जिहेतु जोङो बिथांमोननो रायजोनो फालांगियारि खालामनाय आरो फरायसाफोरनो फरायसुलिफोरनो जिथुनो 5 लाखनि चेक होनो मोननानै गोजोननाय मोनदों। बेनि थाखाय बिटिआर सरकारनि मानाव गेदेरसि बिथांखौ आंनि गोसो गोरबोजों बरायदों आरो साबायखर बावदों आरो जोंनि जिथु साननाय गोदानै जोङो फैबाय थानाय बिसायख'थियाव देरहासार जानानै जेन सरकार दानो हानाया दिनैनि तारिखआव गरेश्वरनिफ्रायबो जोङो देरहानानै सरकारनि अंखिदार जानो हानाय आरो सरकार जे बानायगोन बेयो खाथां जाबाय। खमबाबो 26टा समस्थियाव देरहालांनो हानायनि बिथिंखौ जों नुहुरदों। नोंथांमोननि जितु गियान सोरां आरो जितु मोनसे बिथांखि होनायनि गुबै थांखिया माने फरायसानि न'खराव जोबोर आंखालबो थायो। खायसे फरायसाया माइरं मुथासे बायनोबो थाखायानो थाया, मालाबा एसे संख्रि बानलु बायनोबो फैसा गैया, दाबा लेखा सेखा बायनोबो फैसा थाया। बेनिखायनो स्कलारशिप मोननाय बादि जोंबो बोसोराव सासे माने एकदम गरिब परियालनो जेन एसे सुंथा हरनाय बे बाथ्राखौ सिन्था खालामनानै मानाव गेदेर बिटिआरनि बिथाङा फ्लेगशिप स्किम हिसाबै गावनि सरकारनि फान्डजों बे आसनिखौ लानाय जादों सुंथा हरनो थाखाय। दा बे जेरै गासै आसनिफ्रानो जोनोमनिफ्राय थैजासिमावलागै फरायसा आरो फरायसाखौ थांखिनानैनो आसनिफोरखौ बानायनाय जादों। बिदिनो नैबे आसनियाबो माने फरायसाफोरखौ सुंथा हरनो थाखायनो खालामनाय जादों आरो गार्जेनखौ सुंथानाय माने फरायसाफोरखौ मोजां रोखोमै दैदेनलांनो हानाय, गावनि फिसाखौ फरायनानै गिदिर खालामनो हानाय बेफोरबायदि बिथिंखौ साननानैनो बे बिथांखिखौ बानायनाय जादों।